खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथा गोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामनि मोन 19 जिल्लायाव गिख्रंथाव दैबाना। हा गिसिखानायनि जाहोनाव आइजलनि सानमारि आरो रामहलुन हान्थामेला लामाया गोथेदों। गिबि मन्थ्रिया शिक्षा सेतु एपखौ नायबिजिरनो कमिटि दाबाय। सिनाय मोनै दुथांफोरा सासे फालांगिरिखौ इनायै बुथारदों। काजिरङायाव दैबाना, मोन 95 हाग्रा मावख'आ दै सिङाव। न'नि इन्जुर गोग्लैसोनानै बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा। अतुल देउरिया गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै गोमानानै दङ। माथावरि बायनानै माजुलिनि गोबां जायगाफोराव दैबानाजों लोमसावदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोआव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लाफुदों। नैथि खोलोबनि दैबानाया रायजोनि मोन 19 जिल्लायाव गिख्रंथाव लोमसावदों आरो थेर बेथेर खालामदों। बे समाव मोन 19 जिल्लानि 1275 निबो बांसिन गामिफोरा दै सिङाव गोदोनानै दङ। बे गिख्रंथाव दैबानायाव रोजा सुबुंफोरजों लोगोसे 4,85,000 निबो बांसिन जिब जुनारफोरा गोब्राब थासारिजों मोगा मोगि जानांगौ जादों। जाउनाव रायजोनि गुबुन जायगायाव माखासे रैखाथि बादाफोर फसंनो गोनां जादों आरो बै मोनफ्रोमबो रैखाथि बादाफोराव 8,150 निबो बांसिन दैबानायाव जालाखार जानांनाय सुबुंफ्रा रैखाथि लादों। बेनि अनगायैबो माखासे सुबुङा माथावरि आरो राजा लामा सायाव थानो लादों। गुबुन फारसे देग्लायनि गिख्रंथाव दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनजिमायाबो बांनायनि सायाव बांलांगासिनो दङ। रिपर्ट बायदिब्ला आसामनि गाहाय दैमा बुरलुंबुथुरनि दैयाबो खैफोद सिमानि गोजौआव बोहैदों आरो मोनफ्रोमबो घन्टायाव बांगासिनो दङ। रायजोनि गुबुन दैमा दैसाफोराबो खैफोद सिमानि गोजौआव बोहैगासिनो। जाउनाव रायजोनि खना खनला जाग्रा आदार आरो गोग्गो लोंग्रा दैनि आंखाल जादों। मिज'राम रायजोआव थांनाय 48 घन्टानि गेजेराव थाद'नाय गैयाजासे गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगाफोराव हा गिसिखानाय जाथाया सोराङाव फैदों, जायनि गेजेरजों थागिबि सुबुंफोरा गोबां खहा जानायखौ नुनो मोन्दों। बिदिनो मंगलबारनि फुंनि समाव हा गिसिखानायजों आइजलनि जुवांताइ ओनसोलाव गासै गंथाम न'फोरा होसिनजानानै खहा जानायखौ नुनो मोन्दों। बबेखानि गोबां जायगाफोरहा हा गिसिखानायजों दासिमहालागै सासेबो सुबुंफोरा जिउ खहा जायाखैब्लाबो हा गिसिखानायनि जाहोनाव सानमारि आरो राहमलुन हान्थामेला खालामग्रा लामाया गोथेनानै हान्थिनायनि राहा गोथे खालामनानै दोनदों। बेबादि जाथायनि सांग्रांथिखौ नोजोर होनानै आइजलनि सलेमबें ओनसोलारि गौथुमा गासै गं 20 नखरनि सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दैथायहरनाय जायो। हा गिसिखानायनि जाहोनाव रायजोनि गोबां सुबुंफोरनि धोन सम्पथिफोरा गोबाङैनो खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। शिक्षा सेतु एपखौ लानानै सम गोख्रों दान्थे बिदान्थे आरो अजद होलायनायफोरा सोलिगासिनो थानाय समावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शिक्षा सेतु एपखौ नायबिजिरनो थाखाय 3 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानानै होदों। बे कमिटिया फरायसालियाव थांनानै शिक्षा सेतु एपखौ नायबिजिरहैगोन। मख'नो गोनांदि बे कमिटियाव दङ IITनि डिन परमेश्वर आयार, मिथिहोनाय आरो बिरोंदामिननि डाइरेक्टर शरद कुमार पात्र आरो कटन मुलुगसोलोंसालिनि कम्पिउटार साइन्सनि प्रफेसर हितेश चौधुरी। बे कमिटियाव सोद्रोमा महरै थागोन डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एडुकेसननि डाइरेक्टरा। बै कमिटिया नायबिजिरनायखौ सालायनो थाखाय 3 सर ओनसोल आरो गोग्लैसोनाय गामिफोराव थांगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। बबेखानि एपआव जुदि माबाफोर बेले बेजे मोनो बेखौ थि खालामनाय जागोन। फोरोंगिरिफोराबो कटघरेयाव गसंनांगोन। कमिटिया गावनि रिपर्टखौ 1 सेप्तेम्बराव रायजोफोरनि सिगाङाव फोसावगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि शिक्षा सेतु एपआव नेटवर्क मोनैनि थाखाय फोरोंगिरिफ्रा दंफां सायावबो गाखोनो गोनां जादों होननानै अजद सिखांदोंमोन। बबेखानि माखासे फोरोंगिरिफ्रा मोजां मोननायनि उनावबो 2 फोरोंगिरिफोरनि थाखाय बे कमिटिखौ दानाय जादों।
सेक्सा सेटु एपनि बागै गासैबो बिथिंखौ नायबिजिरगोन। कमिटियानो फरायसालियाव थांगोन आरो एपखौ गावसोरनो सालायनानै नायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बजालि जिल्लायाव सासे 33 बोसोर बैसोनि फालांगिरिखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा खाबु लानानै इनायै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया धरनपुर ओनसोलाव जादोंमोन, जेराव सिनाय मोनै दुथांफोरा इब्राहिम आली मुंनि सासे फालांगिरिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गाग्लोबनाय जाथाया जेब्ला इब्राहिम आलीया गावनि बिमाजों मोनसे गुदामनिफ्राय न'फारसे गिदिंबोफिननाय समाव गावनि न'नि 100 मिटारसो गोजानसोल'सैमोन अब्लानो बिसोरनि सायाव गाग्लोबदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गाग्लोबनाय जाथायाव इब्राहिम आलीनि बिमायाबो गोब्राबै जोखोम जाफादोंमोन। लोगोसेनो गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानाय इब्राहिम आलीखौ शहीद मण्डल रौता सिभिल हस्पिटालाव फाहामनो लानानै थांदोंमोनब्लाबो उनाव थैहैदोंमोन। बे दुखुनांथाव जाथायजों लोब्बा गोनां खारखुमानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनो आरो जाथायनि आन्दोआव थानाय गुबै जाहोनखौ संदाननो थाखाय बजालि पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। रायजोनि माखासे जिल्लायाव गिख्रंथाव दैबाना लोमसावनाय बायदिनो आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआवबो दैबाना लोमदों। बुरलुंबुथुर दैमानि दै बुसावनायाव काजिरङा नेशनेल पार्कनि बांसिन ओनसोलावनो दैबाना जादों आरो हाग्रानि जिब जुनारफोरनि थाखाय खैफोद लाबोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे समाव काजिरङा नेशनेल पार्कनि गासै 223 हाग्रा मावख' एबा हाग्रा रैखाथि बिफाननि बादाफोरनि गेजेराव मोन 95 हाग्रा बादायानो बे समाव दै सिङाव गोदोनानै दङ। नेशनेल पार्क अथ'रिटिया फोसावनाय रिपर्ट आरो खारिथि बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्कनि बिश्वनाथ हाग्रा खोन्दोआव मोन 20 हाग्रा बादा, अगरातली हाग्रा ओनसोलाव मोन 34 हाग्रा बादा, कहरा हाग्रा ओनसोलाव मोन 20 हाग्रा बादा, बागुरी हाग्रा ओनसोलाव मोन 10 हाग्रा बादा, बखाखात हाग्रा ओनसोलाव मोन 6 हाग्रा बादाफोरा दै सिङाव गोदोनानै दङ। दैबाना लोमसावनाय आरो रैखाथिखौ नोजोर होनानै दासिम मोन 6 हाग्रा बादाफोरखौ गुबुन जायगायाव बोस्लायनाय जाबाय। ओरैहाय काजिरङानि जिब जुनारफोरा दैबानानिफ्राय रैखा मोननो थाखाय गोजौ हा नागिरनानै आश्रय लाहैनो गोनां जादों आरो माखासे जिब जुनारफोरा 37 नं राजा लामाखौ बारनानै कार्बि हाजो फारसे खारखोगासिनो दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। जाउनाव हाग्रानि जिब जुनारफोरनि रैखाथिखौ लानानै काजिरङा अथ'रिटिया बांसिनै नोजोर होनो गोनां जादों। गोबां अखा हानायनि जाहोनाव काछार जिल्लायाव मोनानि समाव न'नि इन्जुरा गोग्लैसिननानै बिफा आरो सासे 6 दाननि फिसाज्लाया दुखुनांथावै जिउ खहा जायो। जिउ गोमानाय बिफाखौ आजिरुद्दिन आरो बिनि फिसाज्लाखौ आसिफुद्दिन होननानै सिनायथि होनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मोनानि समाव जेब्ला न'खरनि सुबुंफोरा उन्दुगासिनो दंमोन आरो बायजोआव गोबां अखा हागासिनो थानायनि थाखाय न'नि हानि इन्जुरा लोरबां जानानै हरखाबै गोग्लैसिननायनि जाहोनाव बेबादि जाथाया जादों। बेजों लोगोसेनो न'खरनि गुबुन गुबुन सुबुंफोराबो जोखोम जादोंमोन। जायगानि पुलिसफोरा माखासे समनि उनाव जाथायसालियाव नुजाथि होयो आरो थैनाय सुबुंनि सह'खौ पस्टमर्टम खालामनो लानानै थांनाय जायो। गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै थांनाय समाव लामा ससेनिफ्रायनो गोमादों आसामनि सासे लाइमोना। आसामनि बाहेरायाव आरो खोला भारतआव खामानि नागिरनानै न'निफ्राय ओंखारलांनाय सिलाफोथार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सिसि सोमनिनि अतुल देउरि मुंनि 30 बोसोर बैसोनि लाइमोना गोमानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला अतुल देउरिया 26 जुन खालिनो खामानि नागिरनानै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन आरो 27 जुन खालि गुवाहाटीनिफ्राय रेलजों खोला भारत फारसे हान्थिदोंमोन। बेनि उनाव 29 जुनसिम कन्टेक्ट दङमोन, नाथाय 30 जुन खालि विशाखापट्टनम रेल स्टेशननिफ्राय हरखाब गोमायो आरो बै समनिफ्रायनो दासिमबो अतुल देउरिनि जेबो खौरां गैया आरो बेजों लोगोसे कन्टेक्ट खालामनो हायाखै। अतुलजों लोगोसे खोला भारतआव खामानि नागिरनानै थांनाय लोगोनिफ्राय न'खरनि सुबुंफ्रा बे खौरांखौ मोनदों। ओरैहाय बे खौरांखौ मोननायनि उनावनो न'खरनि सुबुंफ्रा जिंगायाव गोग्लैदों आरो गोसो बायग्लिदों। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रि आरो देउरि अट'नमास काउन्सिलनि खुंगिरिफोरखौ अतुल देउरिखौ नागिरनायाव मदद खालामनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा खावलायदों।
ब्रह्मपुत्र दैमानि थाथाया थांनाय समबार मोनानि समाव बारानिफ्राय बारासिन जौखांबोनायनि जाहोनाव कमलाबारि आरो जगन्तरी थांलाय फैलाय खालामग्रा फोनांजाब माथावरिया बायफ्लंनायनि जाहोनाव माजुलिनि गोबां जायगाफोराव दैबानाजों मोगा मोगि जुजिनांनो गोनां जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला माथावरिया बायनायनि जाहोनाव दैबानाजों लोमसावनानै माजुलिनि गोबां गामिफोरा गोदोनो हागौ होननानै मिथिनो मोन्दों। माथावरिखौ बिगियाननि आदबजों लुफुंनाय जायैनि थाखायनो बेबादि खैफोद गोनां जाथाया सोमजिदों होननानै जायगानि सुबुंफोरा दाबि दैखांनायखौ नुनो मोन्दों। ब्रह्मपुत्र दैमाया सिगां समफोरावबो बेबादि लोमसावनानै गोबां खहा खालामनायनि अनगायैबो दासान्दि दैबानाजों दाब दाब गामि सिंनि गोबां सुबुंफोरा रैखाथि गैयाजासे गामियावनो थाथाबनानै थानांगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।